हाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय स' नोंथांमोना दायो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ गोदानै साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम हाजासे लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम स' लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअआनो जाहैबाय NHM नेशनेल हेल्थ मिशन आसाम स्टाफ नार्स रिक्रुटमेन्ट 2021 माने 1 जुन खालि मोनसे एप्लाइ जादों बे एप्लाइनि मुङानो जाहैबाय नेशनेल हेल्थ मिशन आसाम स्टाफ नार्स माने एक्चुअली बेयो महिलाफोरनि जब नार्स बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैगोन 10 जुन 2021 अनलि 10 दिनल' दै अनलि 10 डेज एप्लाइनि चान्स होदों माने नैबे लकडाउन समावनो स' नोंथांमोना जायफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो सानदों स' नोंथांमोना बेखौ इमिडिएटलि एप्लाइ खालामनानै ला बेयो अनलि 10 दिनल' थागोन 1 जुननिफ्राय 10 जुनालागैल'सो थागोन होननानै बुंदों अनलि 10 दिन अनलि 10 दिन आरो 10 दिननि गोजौआव बिनि एप्लाइ खालामनायनि लिंकखौ बन्द खालामगोन होननानै बुंदों अनलि 10 डेज स' जायफोरा माने नार्सिं स्टाफ जानो गोसो दङ आरो नार्स जानो गोसो दङ स' नोंथांमोना बेखौ इमिडिएटलि एप्लाइ खालाम आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों स' नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ नायनो हागोन स' आरो बेवहाय पस्टनि नेमा बुंदों पस्टनि नेमा बेवहाय मोनसेल' नेम अफ द पोस्ट स्टाफ नार्स आरो बेवहाय गासै दङ पस्टआ 896 टा पस्ट दं माने टटेल 896 टा पस्ट 892 टा माने सिट्स दङ माने भेकेन्सिया स' आरो बेवहाय बोसोरा जानांगोन बेखौ एप्लाइ खालामनोबाबो बोसोरा 43 इयार्स आप टु जेनेबा नोङो बेखौ 43 बोसोरालागै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों जायफोरा माने बेखौ एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोननि बैसोआ माने 43 बाबो एप्लाइ खालामनो हागोन माने 18 to 43 इयार्स माने 18 बोसोरनिफ्राय 43 बोसोरालागै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' होमबा बेसेबां इजि खालामना होदों साननानै नायदो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' आरो बेवहाय बुंदों एजुकेशनेल क्वालिफिकेसन जेनेबा बेवहाय एजुकेशन क्वालिफिकेसननि बागै बेयाव बुंदों दि BSc नार्सिं अब्लिक GNM कर्स पास फ्रम एनि नार्सिं स्कुल माने BSc नार्सिं कर्स लानायनि मोनसे सार्टिफिकेट नांगोन होननानै बुंदों आरो लोगोसे बेवहाय जेनेबा नों बबे स्कुल बा बबे कलेजनिफ्राय माने नोङो नार्सिं कर्स लानानै माने पास खालामनाय बेनि फुल माने प्रुफ आइडि आरो लोगोसे सार्टिफिकेट नांगोन होननानै बुंदों स' बेवहाय एप्लाइ खालामनाय लास्ट डेटखौ आं बुंफिनगोन स' बेनि स्टार्टिं अनलाइन डेटआ जादोंमोन 1 जुन 2021 आरो बेनि लास्ट डेट अनलाइना जागोन 10 जुन 2021 बेयो एक्चुअलि अफलाइन नङा दै अनलाइनसो स' नोंथांमोना बेखौ थाबैनो अनलाइन खालाम बेयो लास्ट डेटआ जासिगोन 10 जुन खालिनो स' बेखौ अनलाइन खालामनाय समाव नोंथांमोननि फाइलनि साइजआ जानांगोन 50 KB माने गासैबोथ' मिथिखायो अनलाइन खालामनायाव माबायदि माने फाइल साइज नांगौ स' बेवहाय लिरना होखादों दि अलरेडि नटिफिकेसनाव साइजआ 50 जानांगोन होननानै बुंदों आरो लोगोसे पासपर्ट साइज फट' नांगोन नोंनि फट' नांगोन सिगनेचार नांगोन होननानै बुंदों माने बैसोनि एक्चुअली बेवहाय बुंखादों बैसोनि प्रुफनि सार्टिफिकेट नांखागोन एक्सट्रा माने नों माने बेसेबां बोसोर जाखो बिनि एक्सट्रा सार्टिफिकेट माने बैसोआ बेसेबां जाखो बिनि एक्सट्रा सार्टिफिकेट नांगोन होननानै बुंदों आरो लोगोसे बेवहाय एजुकेशनेल क्वालिफिकेसन मार्कशीट क्वालिफिकेसन सार्टिफिकेट आसाम नार्स माने कर्सनि नोंनि सार्टिफिकेट नांगोन होननानै बुंदों आरो लोगोसे आइडि प्रुफ नांगोन होननानै बुंदों एक्चुअली बेवहाय नोंसोरो एज प्रुफ सार्टिफिकेट दिहुननानै लानांगोन स' नोंथांमोना बे सार्टिफिकेटआ गैयाबा एज प्रुफ सार्टिफिकेटआ गैयाबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै बुंदों स' नोंथांमोना बेखौ थाबैनो अनलाइन खालाम बेनि लास्ट डेटआ जासिगोन 10 जुन 2021 बेवहाय गासै दङ 896 टा पस्ट स्टाफ नार्स भेकेन्सि अनलि महिलाफोरनि थाखाय 890 टा पस्ट दङ स' नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामदो इमिडिएटलि स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो आं माखासे भिडिअखौ गोदान भिडिअ लाबोनोसै स' जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ गोदानै साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो हाजासे कमेन्ट खालाम स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै स' थेंक इउ Peace.